bad news anu buंनांसिगोन ना खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबो फिन खेबसे बराय हरनाय थाबाय दा आं दं न'आव दा समा जागासिनो 10टा ओमफ्राय आं सिखारनाया दिनै एसे लेट जादों आं 8टासोआव सिखारनाय जादों दा मानि थाखाय लेट जादों होनबा मोनावहा जाहा गोदान मेम्बारा गनाय गाबबाय थादोंमोन आरो एकदम गाबबाय थायो हरनि 12टायाव सिखारनांदों सम मोनसे बिदि 1 घन्टा 1.5 घन्टा बेजों थानांदों आरो फुङावबो 3टासोआव सिखारनानै आरो 1-1.5 घन्टा थानांदों माने गाबबाय थायो हारसिं थाया थारमाने इदि ओमफ्राय आंनि रुमाव लांबाय आङो माने फार्स्टआवनो आङो आंनि एडिटिं रुमाव दोनदोंमोन बेनि उनावहा एडिटिं रुमाव हारसिं एसे गाबबाय थानायखाय आङो आरो जोंनि रुमाव लांबावबाय जोंनि रुमाव दोनबाय बिदिनो बिन्दासै उनावहा बिदिनो गाबो थेवबो माने गोदान नालाय लासैनो साननै सानथामसो थालांबाला गावहानो माने एक्सपिरियेन्स जालाङो बे हारसिं थालांनाय नङा होमबा बे ओमफ्राय दा एक्चुअली हारसिंथ' दोनाखै माने जोंजोंनो लोगोसे ज' दोनदों बास बेनोसै ओमफ्राय थ' दिनैनि भिडिअआ माबायदि जालाङो नोंथांमोनहाबो नायलांबाय थागोन नङा होमबा सिखारनायनि उनावहा आङो फ्रेस जाबाय फ्रेस जाखांनायनि उनाव आङो ब्रेकफास्ट खालामबाय ब्रेकफास्ट खालामनायनि उनावहा भिडिअ स्टार्ट खालामबाय दा बोथोराबो बरियानो सान्दुंबो गैया अखाबो गैया दोमैलु बिदिनो थादिनै सानसे आरो जोंहा खामानि मावग्रायाव फैदों बारियावहा खामानि मावगासिनो दा नोंथांमोनाबो हानायखिनिखौ आं नाजागोन दिनै मा खामानि मा नङा होमबा मोनावलाय मानो गाबा नोङो मोनाव मानो गाबा हा गोजांदों नामा खोरा गोजाङाखैथ' ने बा आरो नोङो आंनि रुमाव खिदों नोंनि खिखौ आं गारबाय अके बेखौ दाहाय खाथुना दोनदों सानावहा एसे दोननांगौ बिदि ओमफ्राय मोनावहा फुरा आगारनानै रुमाव दोनो आङो दा दसे रेस्ट लादो नोङो गाइस मोनसे एकदम गिदिर बेड निउस गिदिरानो बुंनांसिगोन जोंहा मैया निउ मेम्बार लाबोदोंमोन ना सैमा फिसा थ' बे सैमा फिसाया दहायबो दंमोन बिनि उनाव मा जाखो एसे गेलेदोंमोन आरोना लामायावहाबो गेलेदोंमोन ओमफ्राय न'आवबो गेलेदोंमोन ओमफ्राय जोङो आंबो दखानाव एसे बिजि जाबाय आयाबो एसे खामानियाव बिजि जाबाय माने लामानिफ्रायनो डाइरेक्ट सोरबा दैखांना लाबोबाय ओमफ्राय दैखांना लाबोनायावहा उनावहा नायबाय सैमा फिसा गैया ओमफ्राय ओरैजा सोंबाय आं सोरनाबा सोरबा बुंबाय एकदम दासो लाना थांदों ओरैजा थांना बुंबाय उनावहा आं बाइक दिहुनबाय नागिरबाय मोनासै सोरनाबा जोंनि सेन्टारावबो सोंबाय आङो एकदम इटे एनका लैप्लाय गैसे इदि होनना बुंबाय माने मा होनना बुंबावनो आङो मानसिखौ सिनाया नुनाया नुदों एकदम दासो लांदों आरो जिन्ज्रिबो दंमोन नालाय इटे लैप्लाय गैसे होनना बुंबाय गैया ओमफ्राय नागिरबाय आङो बहुत बिथिं न' हाबनाबो नायबाय आं गैया मोनासै बेड निउसआनो बुंनांसिगोन ना बेड निउस माने आं भिडिअखौनो बानायनो गोसो जायाखै आं माने ब्लगखौनो बानायनो गोसो जायाखै आं माने एसे दुखु जादों लांबा खै मानसिया बिदि लांनांगौ नालै ना हामालै बिदि लांनो माखासेया कमेन्टआव हरखालायबाय नामफोरखौ मा नाम दोननांगौ मा नाम दोननाङा बाट दाथ' आरो सैमा फिसाखौनो खावना लांबायब्ला दा मा खालामबावनो आं ना एक्चुअलि गाज्रि जादों आरोना बियो जुदि खाथि खालानि जुदि सोरबाफोर नायदोंब्ला जुदि बिदि सैमा लाबोदोंलै होननानै बुङोब्ला एसे अननानै आंनिसिम हैब्ला मोजां जागोन आरो जायनि होयो आं बिनि थाखाय जेनेबा माबा मोनसे सा खरस हरगोन आं ओरैनो नङा ना मा बुङो बे सा खरस हरगोन आं सोरबानोबा बुंबानो जाबाय बेखौथ' गोजानाया नङा खाथि खाला बेफोरनियानो जागोन माने नुग्रा दङ जोंनि गामिनि सोर लांदों सोर लाङाखै माने जोंहा होननानै मिथिया आरो जोंहा मैयासो लाबोथारदों सैमा फिसाखौनो दा सोरसो मिथियो नङा होमबा बिदि आरो ओहो नुवाखै दा बुंहरदों गामिनियाबो इथिं लांबाय साइकेलजों इथिं लांबाय होननानै बुंबाय आंबो दहाय बहुत नागिरबाय 9टानिफ्राय नागिर आं एखेबारे आं 12:30सिम नागिरदों सैमा फिसाखौ नागिर गैया मोनासै आङो पुरा एकदम माने माखासे न' हाबदों जेराव आं हाबफेराखै लामा गैयि बेफोरबायदि जायगायावहा आङो हाबनानै नागिरदों बाट मोनाखै आरो माखासे मानसिफोरखौ बुंदों आङो फन नम्बरबो होबोदों आङो मोनबाला खबर हरबानो जाबाय आं होननानै बिदि दा गैला माथो खालामबावनो भाग्यआनो एसेबांल'सोमोन खोमा ना भाग्यआनो गैयामोन नामा बिदिनो बुंनांसिगोन नङा होमबा
आरो लांग्रायाबो एसे बुजिनांगौ न'नि सैमा लामायाव एसे बेरायदों माने बिदि लांनाङा आरो ना बिदि लांनाङा दे थ' जेखियानो जादोला दा जों थांगासिनो एसे दैमुमोनाव हा ना मा बुङो दा गरमा एसे गरममेन एसे लेंहरदों माने दाखालि बुंहरदोंमोन ओमफ्राय जोङो थांनाय जायाखै बाट दिनै थांनोसै खोन्थाहराखै बेनो जों थांगौ होननानै दङना गैयाबा मानसियानो दंना गैया मिथिला जायखिजाया जोङो खावब्ला नुजाहैनोसै ना मा बुङो औ आं ओरै नायनायनि रिजोना जाहैबाय एसे नुहुरो नामा ओंखायनो आं नाहरदों दे ओरैजाय दे बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै ना मा बुङो आरो नै आदाखौबो सप्ता मोननैसो जाबाय माना लोगो मोनैया सप्ता मोननै मोनथाम जाबाय दे बिदिब्ला लामायावनो लोगो मोनबाय आसोलफोरखौ माने बाइकजों फैबाय थादोंमोन ओमफ्राय बाइकखौ नैबाव दोनहोबाय ओमफ्राय दा जों कारजों ज'यै थांसै एसे नाङा गोजानदों माने अ नोंहा मा जादों गगा मोनदों अके बाइकआव गाखोनोसै आं बाइकआव दा हा बाइकआव गाखोनोसै आं आच्छा जोंहा डिरेक्टर सारा बाइकआवसो गाखोयोनो दे नोंबो हरनायलाय ब्लग लादों नामा नोङो ब्लग लायाखैलै आं भिडिअ'सो लादों हरनायलाय नों मा लोमजादों ना लोमजादों गगा मोनदों नै दाखालि हाबा जानाया अके बा माथो बिराद हेन्डसाम जाथारबाय माथो नोङो हेन्डसाम माने हेन्डसामथ' नङा हेन्डसाम ब्रा नोङो न'खाय एक्टर दा नै गगा मोनदों फैबाय हानोसै गगा मोनदोंनो एसे बिराद बाहेरायाव थांनो मुलि लायनो नागिरदों आस्ते थ' बिदिब्ला जोङो सेन्टाराव थांसै सेन्टाराव थांनानै माखासे डिसकास खालामनो दङ बे डिसकासखौ खालामखांनायनि उनावहा लोगो मोनफिनसिगोन जों नाय मम' दखान मोनबाय एबार मम' जानोसै वाव नोंबो बिराद गोबाव जाबाय मम' जायैया जादो ना हिट सप्ता मोनसे जाबायमोन ना नों मै मम' बानायग्राखौ बायना लानो हाया नोङो हारसिं न'आव बानायजाबाय थानांगौ ना नोङो औ बानायनांसिगोन एबार र' अके दे बिदिब्ला जोङो जाना लाग्रोनोसै ने मम' जाखांबाय आरो नै मम'खौबो लाबावबाय दै थेयाखैना खोथिया गाज्रि जाजोबसिगोन आंना मा दैखौ थेयाखैना आलिखौ खोथिया गाज्रि जाजोबसिगोन सेसलै बोरै जानांगौ खोथिया फुग्राफ्रा खस्थ' मोनगोन थ' गाइस बिदिब्ला माने एसे डिसकास दंमोन जोंहा मम' जाबाय माखासे डिसकासनबो खालामबाय मम'बो जाबाय मम'खौ गाज्रि खोनाथारो नामा मोजांसो खोनायो माथो मम' सोरनाबा नामा मम' दंलै मम' सावना ओरैनो ओंखारलाबायाना मम' अके ओमफ्राय दा आदाया आंखौ दोनना फैसिगोन ओमफ्राय लोगोसे दैमुखौ थांफागोन आंखौ दोननानै गावसोर थांसिगोन आरो ओमफ्राय अखाबो फैबायना बिदिब्ला जोंहा माने डिसकासआनो जाहैबाय माने आदानि माबा मोनसे स्पेसियेल फैगोन थारमाने बिनि फारसे जों रायलायदों बिनि फारसे नेक्स्ट मालाबा मोजाङै आरो डिसकास खालामखांनायनि उनाव आपडेटखौ मोनगोन ना आच्छा आदानि चेनेलखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों थांनानै चेक आउट खालामदो लाइक खालामदो दिके दैमारि दे बिदिब्ला न'आव थांना लागोन अखाबो फैगासिनो न' सफैबाय दा न' सफैनानै ओंखामबो जाबाय ओंखाम जाखांनानै फैफिनबाय आं भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय आंखौ दोननानै थांबाय आदा आरो दैमुमोना थ' दिनैनि भिडिअ'आ बेनो जाहैबाय नङा होमबा मेनानो जाहैबाय जोंहा सैमा गोदान लाबोनायमोन बे सैमाखौसो दैखांलांखो मिथिला आरो थ' बिदि एक्चुवेलि लांनाङा ना बिदि लांनाङा दा सोरनिबा जिखुनु बुस्थु बिदि लाना थांबोला बिसेबाबो दुखु मोनो एक्चुवेलि एसेल' नङा आंथ' बहुत दुखु मोनदों एक्चुवेलि बिदि लांनाङामोन दा माथो खालामनो नङा होमबा सिखावआनोसै अकल आं सैमाखौल' बुङा जिखुनु बुस्थु आरो दाउ अमा बोरमायानो जा जिखुनु माबानो जा बयहाबो बिगोमा थायो नङा होमबा थ' आङो बिदि लांग्रा मानसिखौ माने मोनसेल' खोथा बुंनो लुगैयो आङो माने आंनि थिंनिफ्राय आरोना सोरबाफोर नै बिदि माने लांग्रा गुबुननि बुस्थुफोरखौ बिदि खावना लांग्रा अननानै बिदि दाखालाम आं बुङो आरो जोंनि एरियायावहाय बेयाव गोबां बुस्थु गोमायोबो आरो सिगांबो मोसौ सिखावबो बहुत मोनहाबाय आरो बहुत बुजादोंबो बिसोरो
दा आं नामफोरखौ मेनसन खालामला ओमफ्राय आंबो न'आव गैयामोन आं एसे बाहेरायाव दंहैयोमोन थ' जोंनिनो खाथिनि बिनि आरो मोसौ सिखाव माने गामिनि मोसौखौनो माने खावनानै फानहैयोमोन बेलेग जायगायाव दा इसोर हमजानानै बुजादोंबो आरो बिदि सिस्टेमनि दाबो जेनेबा नै जोंनि सैमाखौ खावना लांबाय जुदि आं मोनफ्लांनायबा आं मा खालामगौमोन एक्सुवेलि आंथ' जेबो खालामामोन दे थ' रागाथ' बहुत जोंदोंमोन आङो जास्ट माने आं बेखौल' बुंनो गोसो जायोखि बिदि खावनाङा अके खनसेबो जोंहानो दै मटर खावना लांबाय दै मटर खावग्राया आं डाइरेक्ट बुङो जोंनि मानसि नङामोन दै मटर खावग्रायाबो दा दे बेसेबांनो सावरायलाङो बेसेबांनो माने भिडिअ'आ गोलाव जालांबाय थागोन नङा होमबा दा माथो खालामनो बेनो जायखिजाया माने मालायनि खहा खालामनानै गावनिखौ मोजां जागोन होननानै इन फिउचार दा सान आरो अके बांसिन खहा जानायनि चान्स थायो थ' बेनोसै आंनि बुंनांगौआ थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार आं लानोसै गोजोन मोनाबिलि आंना लानोसै रेस्ट माने मोनावबो जि बरियायै आं थादोंमोन नालाय एसे रोमै माने फैगासिनो आरो तारमाने बावनो थादों बेयावनो दै लोंदों बावनो जादों आं मोनावहा मा लाबोना दोननायमोनलै बिस्कुट गाइखेर जुइस बा दे बेनोसै होमबा ना बाय